Hey guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि G.Tech YouTube channel खेबसे फिन आरोबाव बरायहरनाय जाबाय। तो फ्रेंड्स, नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेल पिक्चाराव नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ दिनैनो भिडिअखौ। सो फ्रेंड्स, जियानो जादोला मा नोंथांमोननियाव फेसबुक पेज दं बा जाय बिथांमोननियाव फेसबुक पेज दं अब्ला नोंथांमोना बे फेसबुक पेजनि नामखौ चेन्ज खालामनो रोङा अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायखांनायनि उनावनो नोंथांमोननि फेसबुक पेजनि नामखौ इजिलि चेन्ज खालामनो हागोन। तो फ्रेंड्स, नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थाबानो जाबाय। तो फ्रेंड्स, नोंथांमोना दासिमबो जुदि आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामाखै अब्ला नोंथांमोना डिस्क्रिप्शनाव लिंक होनाय दङ, नोंथांमोना बेयाव थांनानै डाइरेक्ट फल' खालामहै आरो लोगोसे नोंथांमोना इन्स्टाग्रामाव फल' खालामाखैबा इन्स्टाग्रामावबो फल' खालामहैबानो जाबाय। तो फ्रेंड्स, भिडिअखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोननियाव मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों। सो फ्रेंड्स, मा नोंथांमोना गेम गेलेनानै फैसा खामायनो लुगैयो बा नोंथांमोना न'आव ओरैनो थानानै गेम गेलेना फैसा खामायनो लुगैयो अब्ला नोंथांमोना डाइरेक्ट गुगोलाव थांदो। गुगोलाव थांखांनायनि उनाव नोंथांमोना सार्च खालामदो गेम जब। अब्ला नोंथांमोना बिदि सार्च खालामखांनायनि उनाव बिदि इन्टारफेस फैगोन अब्ला नोंथांमोना बै गोजौआव मोनसे नुदों गेम जब। अब्ला नोंथांमोना बेयाव क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नै बिदि इन्टारफेस फैगोन अब्ला नोंथांमोना बेहाय फन नाम्बार बिगोन अब्ला नोंथांमोना नोंथांमोननि फन नाम्बारखौ होदो। फन नाम्बारखौ होखांनायनि उनाव नोंथांमोननियाव बेहाय मोनब्रै कड फैगोन अब्ला नोंथांमोना बे मोनब्रै कडखौ होदो। मोनब्रै कडखौ होखांनायनि उनाव नोंथांमोना अलरेडि रेजिस्टार जागोन। सो फ्रेंड्स, नोंथांमोना रेजिस्टार खालामखांनायनि उनाव बिदि इन्टारफेस फैगोन अब्ला नोंथांमोना बेहाय गोबां गेम नुगोन। नोंथांमोना गाहायाव बोख्लायलांबाय था, नोंथांमोना गोबां गेम नुगोन। नोंथांमोना बैफोर गेमखौ गेलेनानै कइन्सखौ जमायनो हागोन आरो नोंथांमोना बेखौ ट्रान्सफार खालामनोबो हागोन पेटिएमफोराव। सो फ्रेंड्स, नोंथांमोना ट्रान्सफार खालामनो रोङाबा आं नोंथांमोननो खिन्थानि। सो फ्रेंड्स, नोंथांमोना बै गोजौआव मोनसे थ्रि डट नुदों, नोंथांमोना बेयाव क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव नै बेयाव मोनसे अपसन नुदों विनड्र अब्ला नोंथांमोना बेयाव क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव बेयाव मोननै अपसन नुगोन, नोंथांमोना मबाइल नै बेयाव मबाइल रिचार्जबो सोनो हागोन आरो नै बे मोनसेयाव पेटिएम दंबा नोंथांमोना पेटिएमावबो ट्रान्सफार खालामनो हागोन। सो फ्रेंड्स, जियानो जादोला जाय बिथांमोना गेम गेलेनानै फैसा खामायनो लुगैयो अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव डाइरेक्ट गुगोलाव सार्च खालाम नङाबा डिस्क्रिप्शनाव लिंक होनाय दं, अलरेडि नोंथांमोना रेजिस्टार खालामहैना लाबानो जाबाय। सो फ्रेंड्स, जों बिदिबा भिडिअखौ जागायदिनि, लेट्स गो। सो फ्रेंड्स, जों गिबियावनो मबाइलनि स्क्रिनाव फैबाय। तो फ्रेंड्स, जों फेसबुक पेजनि नामखौ चेन्ज खालामनो थाखाय जों गिबियावनो गुगोलाव थांगोनसै। गुगोलाव थांखांनायनि उनाव नोंथांमोनाव बिदि इन्टारफेस फैगोन अब्ला नोंथांमोना गाहायाव बोख्लायदो। अब्ला नोंथांमोना बेयाव मोनसे अपसन नुदों एडेड एप अब्ला जों बेयाव क्लिक खालामसै। अब्ला नैयाव नुदों नोंथांमोना फेसबुक अब्ला जों बेयाव क्लिक खालामसै। अब्ला नोंथांमोनाव बै फेसबुकआ बेहाय श' खालामगोन अब्ला नोंथांमोना बे फेसबुकआव क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बिदि इन्टारफेस फैगोन अब्ला नोंथांमोना गिबियावनो नोंथांमोननि फेसबुक पेजनि एकाउन्टखौ लगइन खालामना लाग्रोदो। आंना नै बेयाव दं, जों अब्ला बेयाव क्लिक खालामसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बिदि इन्टारफेस फैगोन अब्ला नोंथांमोननि फेसबुकआ बेयाव श' खालामगोन अब्ला नोंथांमोना बै साइडआव मोनसे अपसन नुदों थ्रि डट अब्ला जों बेयाव क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव बिदि नुजागोन अब्ला नोंथांमोना बै सेकेन्ड अपसनाव नुदों नोंथांमोननि फेसबुक पेजनि नामखौ नुगोन अब्ला जों बेयाव क्लिक खालामसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बिदि इन्टारफेस फैगोन अब्ला जों बेहाय नैयाव मोनसे अपसन नुदों मर थ्रि डट बेहाय जों क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना फार्स्टआव नुदों इडिट पेज अब्ला जों बेयाव क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बै गाहायाव मोनसे अपसन नुदों पेज इनफ अब्ला जों बेयाव क्लिक खालामसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना एबाउट नुदों फार्स्टआव अब्ला जों बेयाव गाहायाव मोनसे अपसन नुदों नेम अब्ला जों बेयाव क्लिक खालामसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेहाय नोंथांमोना मा नाम दोननो बेखौ दोननो हासिगोन। अब्ला आङो G.Tech खौनो दोनसै। नोंथांमोना मा नाम दोननो अब्ला दोनदो, आं बेखौनो दोनसै। मोनसे अपसन नुदों अब्ला जों बेयाव क्लिक खालामसै। थुखांनायनि उनाव नोंथांमोनाव बिदि नुजागोन अब्ला नोंथांमोना बेहाय रिक्वेस्ट चेन्ज अब्ला बेयाव जों क्लिक खालामसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बिदि इन्टारफेस फैगोन अब्ला नोंथांमोना बेयाव अकेआव थुदो। अकेआव थुखांनायनि उनाव नोंथांमोनाव बिदि इन्टारफेस नुजागोन अब्ला नोंथांमोना नायनो हागोन। नाय, आंना नै चेन्ज जाबाय नामा, दहायो मिस्टार गेमिंमोन, दा नोंथांमोना नायनो हागोन आंनिया G.Tech जाबाय। सो फ्रेंड्स, नोंथांमोनाबो मा नाम दोननो गोसो दोनदो, आं बेखौ सोलायबाय। सो फ्रेंड्स, नोंथांमोना नायनो हागोन नै बेहाय आंना G.Tech खौ दोनबाय आङो, नोंथांमोनाबो दोननो हागोन। सो फ्रेंड्स, नोंथांमोना बेखौ फेक दासान, बेयो रियेल, नोंथांमोनाबो बेखौ नामखौ चेन्ज खालामबा बिदिनो खालामबानो जाबाय स्टेप बाय स्टेप, अब्लानो नोंथांमोनाबो नामा बिदि सोलायजागोन।
स' फ्रेन्ड्स दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनबायब्ला गिबियावनो लाइक खालामदो आरो लोगोसे नोंथांमोना नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामना हो आरो लोगोसे नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहर आं मानि बागै भिडिअ खालामनांगौ आं हानायमानि जेसेबां हायो नोंथांमोना भिडिअ बानायना होगोन स' फ्रेन्ड्स नोंथांमोना दासिमबो जुदि आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामना हो साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव मोनसे बेल आइकन फैगोन अब्ला नोंथांमोना बै बेल आइकनखौ अल अफ प्रेस खालामना हो जाहाथे आंनि बिदिनो गोदान भिडिअ नोंथांमोननिसिम थाबैनो मोननो हायो स' फ्रेन्ड्स दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय लोगोफोर